हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबायलायबाय ओमफ्राय सकाले जोंहा आदैया साम' बेसेबांबा गोबावनि उनाव आयै दिनैहाय आंहा दखान बन्द नालाय एसे टाइमाबो फ्रि आदैयाबो खामानि गैया आंहाबो खामानि गैया बेखायनो एसे लेटबाबो संनानै जानोसै आरो साम'आबो दानखानायसो ओरैबायदि मोजां जा मोजां फुखानाय फुस्रोबावनोसै एसे ओमफ्राय लाफा लाबोबाय नै सबाय लाबोखाबाय नै अदाबाव सबाय साम' संसैहाय लोगोफोर सबाय साम' बादां कालार बालार बानलु होखाजोबसै एवबाय थानोसै सबाय सोमनानै दोनदोंमोन आं ओमफ्राय सबायखौबो होफानोसै नै खेबसेनो सबायजों साम'जों रुबाय थानोसै खारै होनसै आं खारैजों हालदैजों लागायना हरबाय गोदौसिगोन ग्लब ग्लबनो फाइनालि लोगोफोर आंना अदाबाव सबायजों साम'जों ओंख्रि संनाया मोनबाय दुन्दिया होबाय आङो ओरैबायदि साइज जाखाबायना नै खेबसेनो सबायखौ होना रुबाय थाबाय बिदि संबा साम'जों सबायजोंआ बिराद गोथाव जायो बिदि आलदा रुलायनानै संलायनाङा बिदिनो होसननानै संनांगौ जोबोद गोथाव जायो आरो लोगोफोर ओमफ्राय आङो जाबायानो जाथानसैल' संख्रि साखिबाय आङो नै ग्रेभियाबो बिराद साइज जाबाय आंना नै ग्रेभि कालार गासिबो अल पारफेक्ट अरदाबाव संनाय ओंख्रिखौलाय आरो माथो होनबावनो आरो लोगोफोर गोथावआथ' जाखागोन आरो लोगोफोर खयदिन जाखोमोन नेट गैया दिनै नेटआ सालु बेखायनो भिडिअ खालामबाय ओमफ्राय भिडिअआबो ओंख्रियाबो जेबो गैया साम'जों सबायजोंसो दै लोगोफोर जा ओंखाम उखैबाय ओमफ्राय भिडिअआबो लेट जासिगोन सबाय साम' दिनै सेटारडे स्पेसियेल डे मालायना सानडे बांना सेटारडे सबाय साम' बिराद गोबावसोमोन लोगोफोर नेट गैयिनि एकदम बेमार जानाय बायदि मोनलायलायदों अबयसे आंना दखानाव मोनो वाइफाइ दं न'आव फैबाथाय गैला
गोथावानो रायलायनो रोंला जोंहासो गोथाव गोथाव जादों ओमफ्राय दावराव दावसि जानायफोरखौथ' आरो मा होनबावनो जानाङाबाबो जाबायबा माथो खालामबावनो जोंनासो बांसिन सावजाखो ना माखो बिसिनिफ्राय जोंनियासो बांसिन सावजादों खोमा नेटाबो गैलाबा नुलाबा जोंखौ गोदो उन्दैयाव बादिनाङोमोन साम'खौ आंना मुलिया बिराद गोदै रायखस मुलिया ओरैबादि मोजां ना जोंना क'क्राझार टाउनाव दानखानाय फुखानाय साम' मोनो लाबोखायो लाबोनानैबो जानांगौ एसे फुस्रोनानैल' लाबोदो एसे फुस्रोदो जादो मालाय फुनायखौ दौहा फुनो मोनाथ' सान्थि मोना गिदिर गिदिर मोदोमा बरिया दाख्लै जेसेबां दावराव एसेबां भिडिअबो बानायनो गोसो गैया मोसानोबो गोसो गैया ना बेदर जानोबो सान्थि गैया बिदि जादों दिनै नेट फैनायजों एसे बावहांनायजों भिडिअ बानायबाय मादैया